गसाइगाव महकुमा सिंनि दंफांबारि सिमलतापु गामिनि निर्मल नार्जारिनि फिसाज्ला रत्नेश्वर नार्जारि। रत्नेश्वर नार्जारिया जोनोमनिफ्रायनो मेगन नुबाङा, थेवब्लाबो बिथाङा दुखु खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो देंखो सुजुनायजों लोगोसे गोबां मेथाइ खनबोदों। मेथाइ खननानै रत्नेश्वर नार्जारिया गोबां बान्थाबो मोननो हादों। नाथाय दा जिउआव आवगायलांनो थाखाय बिथाङा रायजो राजा आरो सोरखारनिफ्राय राङारि मदद हास्थायदों। आंनि मेथाइ सुजुनाया 200निबो बारा जाबाय, माने आं सानाखै आरो 200नि बारबाय बारनाया, खिन्थु बे 200नि गेजेरावहाय दाबो मोनसेल' रेकर्ड खालामनो हादों आरो थांनाय बोसोराव, बे बाजै हामफे होननाय। गभर्नमेन्टनिफ्राय माबा मोनसे अनसुंथाइ मोनोब्ला आङो बेखौनो होनो सानदों आरो गथ'नि मुङै बे दामग्रा देग्रा जिनिस बायनानै होनानै गथ'आथ' फोरोंनो हानाय एसे केपासिटियाव फैबाय हिसाबै एलाकानि गथ'फोरखौ फोरोंनो हानाय, बेजोंनो थाखि थुखि सोलिलांनो हागोन बिदि सानदों। दा आङो गसाइगावनिफ्राय सनाराम मुसाहारिनि रिपर्ट, समनि रादाब।